खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बर'लावगाव थेंफाख्रि फोथाराव बिजनि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 36थि बोसोरसालिया जथुमा। कार्बि आंलं पुलिसा आफिम आरो बार्मिज सिगारेट जब्द खालामदों। कार्बि आंलंआव इन्टारनेट आरो मबाइल डाटा सार्भिस सिबिथायखौ जागायफिनबाय। बायहाटा सारियालिनि गरेश्वर लामायाव पुलिसा गुलि गावदों। बिहारि बागमारिनि 265 बिगा सोरखारि हायाव फुंनिफ्रायनो इभिक्सन खालामदों। साननैनि हाबाफारिजों आसामाव फैगोन नखर मन्त्रि अमित शाह। एसार सोदांनायनि जोहै आसामनिफ्राय 4,78,999 भटारफोरा दानजागोन। आइ रिभार फेस्टिभेलनिफ्राय फैफिननायाव जाब्रबथाय जाना सासे लाइमोननि जिउ खहा। दानिया फैदो आबुं रादाबाव। चिरांनि बिजनी महकुमा बेन्दोंआव दिनै 28 डिसेम्बर 2025 इं रबिबारखालि बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 36थि बोसोरसालिया जथुमा जानानै थाङो। हाबाफारि बायदियै गिबि फुंनि 9:30 रिंगायाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोजेनो आफादगिरि नगेश्वर गयारिया। बेनि उनाव नैथि हाबाफारि बायदियै मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो जिल्लानि लेङाइ आफादगिरि राकेश्वर ब्रह्मआ। बेनि उनाव बाहागो लानाय गासैबो सोद्रोमाफोरा फारियै बिबार बावो मुंख्लं खाम्फायाव। थामथि हाबाफारि बायदियै फुंनि 11 रिंगायाव गागि आफादगिरि नागेश्वर गयारिनि मासि दैदेननायाव बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि थान्दै मेल जथुमा जागायो। बे थान्दै मेलखौ बेखेवनानै होयो मिरु बर' थुनलाइ आफादनि रांगिरि सतीश ब्रह्मआ। बेखेवनाय बिबुंथियाव बर' बिजोंनि हालोद आरो माखासे बर' बिजों फरायसालिनि थैलांनो हमनाय हालोदखौ फोथांफिननांगौनि सोमोन्दै बुंथिलाङो सतीश ब्रह्मआ। बे खाबुआवनो बिजनीनि बारग' एमएलए आरो खुंजानो गोनां 65थि बर' थुनलाइ आफादनि बानजाय आफादनि आफादगिरि कमल सिंह नार्जारिया बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुगा लाइसि बागदुवारखौ बेखेवनानै होयो। बागदुवार खुगा लाइसिनि गाहाय सुजुगिरि ललित महन बसुमतारिया बे बेखेवनाय हाबाफारियाव हेफाजाब होयो। बे खाबुआवनो बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननो हानाय चिरांनि आमगुरि एलेंमारि गामिनि अजित बसुमतारी आरो बिनु बसुमतारीनि फिसाज्ला हायुंसा बसुमतारीनो गांसे मान बिलाइजों लोगोसे नोगोद 5,000 रां होनानै दाखोर मुसाहारि फरायसा थुलुंगा बान्थाखौ आफादगिरि नागेश्वर गयारिया गथायो। कार्बि आंलं पुलिसा ड्राग्स आरो आयेन बेरेखा फालांगिनि हेंथायै गावसोरनि नाजानायखौ गोख्रों खालामदों। बेनि असिलायैनो पुलिसा गुबुन अपारेशनाव गोबां बिबांनि फेग्रा मुवा आरो सिखाव फालांगि खालामनाय मुवाफोरखौ जब्द खालामनो हायो होननानै गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। रिपर्ट बायदिब्ला पुलिसा अपारेशन खालामना खमैबो 1.2 कौटि बेसेननि गासै 19 किल'ग्राम आफिमजों लोगोसे 40 कार्टुन बार्मिज पिउन सिगारेट जब्द खालामनो हादोंमोन। जब्द खालामनो हानाय गासैबो ड्राग्सफोरखौ कार्बि आंलंआव ड्राग्स बांबोनायनि बेरेखायै फोजोबस्रांनाय जाफुंसारनाय जानो हादों होननानै गिबि मन्थ्रिया फोरमायदों। बेनि अनगायैबो ड्राग्स फालांगिरिफोरा बारग'नायनि जेबो राहा मोननाय नङा आरो फेग्रा मुवानि हेंथायै रायजोआव दावहायाव थाद'नाय गैयाजासे सोलिबाय थागोन होननानै बुंबावदों। आसाम सोरखारा कार्बि आंलं आरो सोनाब कार्बि आंलं जिल्लायाव इन्टारनेट आरो मबाइल डाटा सिबिथायखौ माखासे समनि थाखाय बन्द खालामनानै दोनथ'नाय जादोंमोन। थांनाय सानफोराव ओनसोलाव दावराव-दावसिजों लोगोसे आयेन आरो आब्रुथि गाज्रि थासारिनि थाखाय 2025 नि 23 डिसेम्बरखालि बे होबथानाय मावथांखिखौ लादोंमोन। मावख'आरि फोसावलाय बायदियै मोननै जिल्लानि थासारिया बे समाव सरासनस्रा थासारियाव फैफिनबाय आरो सुबुं गोजोननि गेजेराव जेबो खैफोदनि इसारा गैया होनना बुंदों। बे थासारिखौ नोजोर होनानै आसामनि नखर आरो राजखान्थि बिफाना सिगांनि बिथोनखौ बोखारनाय जादों, जायनि थाखाय गासैबो मबाइल सिबिथाय होग्राफोरखौ इन्टारनेट आरो मबाइल डाटा सिबिथायखौ लाबोफिननो गनायथि होनाय जादों। सोलिफु दाननि 28 डिसेम्बर अक्ट'खालि फुंनि 8 रिंगानिफ्राय बिबानगिरिफोरा इन्टारनेट आरो डाटा सार्भिस सिबिथायखौ मावख'आरि महरै जागायफिननाय जादों। बेनि गेजेरजों जिल्लानि थागिरि आरो फालांगिरिफोरा जेबो हेंथा गैयाजासे अनलाइन फोनांजाब आरो डाटा सिबिथायखौ मोननो हागोन। रायजोआव फिन पुलिसनि गुलि गावनाय जाथाय। बे खेबाव कामरुप जिल्लानि बेन्दोंआव थानाय बायहाटा सारियालिनि गरेश्वर लामायाव पुलिसा गुलि गावदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बायहाटायाव पुलिसा सुरां मोसौ स्मागलारफोरखौ थांखिनानै गुलि गावदों। सुरां मोसौ स्मागलिं खालामग्रा हान्जाया गावसिनि गारिजों पुलिसनि गारिखौ सौनानै खारलांनो नाजादोंमोन। जाउनाव पुलिसा स्मागलारफोरखौ थांखिनानै गुलि गावनो गोनां जायो। पुलिसा सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला पुलिसा सुरां मोसौ स्मागलिं खालामग्रा हान्जानि 3 सोद्रोमाखौ हमनो हायो आरो बै 3 सुरां मोसौ स्मागलारफोरखौ हाजोनि साइहुद्दिन आली, आजिजुर रहमान आरो सातेबारिनि जेहेरु इस्लाम होननानै सिनायथिनो हादों। बे अपारेशनाव पुलिसा सुरां मोसौ स्मागलारफोरनि गारिखौ जब्द खालामो। बेनि अनगायैबो गारियाव माखासे हाथियारफोरखौ बोखांनो हायो होननानैबो पुलिसा सुलुङाव फोरमायदों।
दिनै फुंनिफ्रायनो बिहालिनि बागमारियाव इभिक्सन खालामदों। बिश्वनाथ जिल्लानि बिहालि बागमारिनि 225 बिघा सोरखारि हाखौ आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरनिफ्राय उदां खालामनायनि थांखियै दिनै फुंनि 7 रिंगानिफ्राय जिल्ला खुंथाया इभिक्सन खालामनाय एबा होखारनाय हाबाफारि लादों। जिल्ला खुंथाय आरो पुलिस बिफाननि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरनि नुजाथिनायाव फुंनिफ्रायनो गं 20निबो बांसिन बुलडजार आरो गोख्रों रैखाथि राहानि गेजेरजों बिहालि बागमारियाव इभिक्सन खालामनाय जादों। जायखिजाया हिंसायारि जाथाय आरो आयेन आब्रुथिनि थासारिखौ होबथानायनि थाखाय साखाथि फाखाथि जिल्लानिफ्रायबो होखारनाय थावनियाव पुलिसफोर लाबोदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बागमारिनि 225 बिघा सोरखारि हायाव आयेन बेरेखायै दखल खालामनानै थानाय 433 नखरफोरनो सिगाङावनो होखारनायनि नटिस हरनाय जादोंमोन। नाथाय होखारनायनि हेंथायै मोन 68 नखरफोरा गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव PIL होदोंमोन। बे PIL खौ बिथा खालामनानै गोजौ बिजिरसालिया मोन 68 नखरफोरखौ होखारनायाव होबथायो आरो होखारनायखौ दोनथ'यो आरो बै मोन 68 नखरफोरखौ नागारनानै गुबुन नखरफोरखौ होखारनाय जायो आरो न' बांफोरखौ बुलडजारजों सिफायना होयो। मख'नो गोनांदि होखारनायनि नटिस मोननायनि उनावनो माखासे नखरफोरा बे ओनसोलखौ नागारलांदोंमोन, नाथाय माखासे नखरफोरा थाबथानानै दं। मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहआ दिनै 2 साननि हाबाफारिजों आसामाव फैगोन। हरनि 10 रिंगायाव अमित शाहआ जर'खा बिरखंजों फैनानै बर्दार लकप्रिय गपिनाथ बरदलै बिरखं गाथोनाव लेन्डिं खालामगोन। आसाम प्रदेश बिजेपिनि आफादगिरि दिलीप सायखेआ नखर मन्थ्रिखौ बिरखं गाथोनाव बरायगोन। बेनि थाखाय आसाम प्रदेश बिजेपिनिफ्राय थियारि खालामदों। नखर मन्थ्रिया दिनै हरखौ गुवाहाटी नोगोरमानि खयनाटरा गेस्ट हाउसआव थागोन। हाबाफारि बायदियै समबारखालिनि फुंनि 10:15 रिंगायाव अमित शाहआ शहीद स्मारक केट्रआव दावबायगोन आरो आसाम आन्दलननि मुंख्लंफोरनो मान बावगोन। बेनि उनाव हेलिकप्टारजों नगाव जिल्लानि बोट्रदुआयाव थांगोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला समबारखालि फुंनि 11:30 रिंगायाव नखर मन्थ्रि अमित शाहआ बोट्रदुआयाव प्रजेक्टखौ बेखेवगोन। बोट्रदुआ प्रजेक्टखौ बेखेवनायनि उनावनो अमित शाहआ मोनसे गेदेर सुबुं थुबुरमा मेलाव बाहागो लागोन। बेनि उनाव 2:30 रिंगायाव ICSS आरो गुवाहाटी पुलिस कमिशनार मावख'खौ बेखेवगोन। 3:30 रिंगायाव 5000 मासि थानाय ज्यति बिश्व अडिटोरियाम हलखौ बेखेवगोन। मिथिनो हानाय बायदिब्ला समबारखालि मोनाबिलियाव नखर मन्थ्रिया दिल्लीयाव रावना होफिनगोन। आसामाव भटार फारिलाइनिफ्राय दानजागोन 4,78,992 सा भटारफोरनि मुं। थाग्रा खुलि आरो थावनि नागारनानै गुबुन जायगायाव थाहैनाय 5,23,380 भटारफोरखौ सिनायथिदों। बेनि अनगायैबो गोबां जायगायाव मुं थानाय 53,619 भटारफोरखौ सिनायथिनो हादों। आसामाव SR सोदांनानै फोसावनाय ड्राफ्ट भटार फारिलाइयाव बे खारिथिया सोराङाव फैदों। ड्राफ्ट भटार फारिलाइ बादियै आसामाव गासै 2,52,02,775 सा भटारफोर दं। बेनिनो हौवा भटारफोरनि अनजिमाया गासै 1,25,22,583 साया हौवा भटार, सा 1,22,28,662 आइजो भटार आरो 379 थामथि आथोननि भटारफोर दं। बेनि अनगायैबो आसामाव गासै 93,021 सा D भटारफोर दं। भटार फारिलाइयाव बेले-बेजे थायोब्ला BLOनो फोरमायथिनो हागोन। 22 जानुवारिसिम अजदफोरखौ होनो हागोन। 1950 नम्बराव फन खालामनानैबो भटारफोरा गावबा गावनि अजदखौ होनो हागोन। 2 फेब्रुआरिनि सिगां अजदफोरनि सुस्रांनायखौ आबुं खालामगोन। बेनि उनाव जोबथा भटार फारिलाइखौ 10 फेब्रुआरि खालि फोसावगोन। बिसायख'थि आय'गनि वेबसाइटआव थांनानै ड्राफ्ट भटार फारिलाइखौ नायनो हागोन। मख'नो गोनांदि सनिबारखालि माखासे जिल्ला खुंथायआ ड्राफ्ट भटार फारिलाइखौ फोसावदों। लोगोसे भटारफोरनि दाबि आरो अजदफोर होनायनि खाबुखौबो खुलिना होदों। 27 दिसेम्बरनिफ्राय 22 जानुवारिसिम भटारफोरा गावबा गावनि मुंखौ दाजाबदेरनो, फोसाबनो, ट्रेन्सफार खालामनो एबा बोखारनो थाखाय आर'जलाइ होनो हागोन। चिराङाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सासे लाइमोना जाथायसालियावनो जिउ गोमायो आरो गुबुन सासेया गोब्राब जखम जायो। चिरां जिल्लानि आइनाक बाजाराव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिमा एबा आइ दैमानि सायाव थानाय हाग्रामा दालांनि साखाथियाव सनिबारखालिनिफ्राय जागायनाय आइ रिभार फेस्टिभेलनिफ्राय न' फारसे फैफिननाय समावनो गिख्रंथाव जाब्रबथाया जायो। पालसार बाइकजों फैनाय सानै लाइमोना आइनाक बाजाराव गंसे डाम्पारजों जाब्रबथायाव मोगा-मोगि जाफैयो। सनिबारखालि हराव जानाय बे गिख्रंथाव जाब्रबथायाव सासे लाइमोना जाथायसालियावनो जिउ गोमायो आरो गुबुन सासे लाइमोना गोब्राब जखम जायो। बबेखानि जाब्रबथायाव जिउ गोमानाय लाइमोनखौ बिजनी ओनसोलनि सिलबारि मनाख'सा गामिनि सुमित बर' आरो जखम जानाय लाइमोनखौ दैथुन गयारी होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला जखम जानाय लाइमोनखौ गोब्राब हालोदाव बोखांनानै बङाइगावनि गंसे देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।